जों बिदि गामियाव जौ लोंसोमबाय थानानै जागोन नामा? माबा मोनसे खामानि मावनानै जोंनि गामियावबोथ' एसे न' बां लुनायनि खायदा लानांसिगोनलै। मालाय नुवाखै टाउनाव बेसेबां गोजौ गोजौ बिल्डिं लुगासिनो दङ। माजों खामायदों बिसोरलाय? मिथिगौ? बेनोथ'लै। जों मालाय हाया नामा? मावनांसिगोन ना? मा होनो नोंलाय? नंनाया नंगौ आदा बुदां। आंबो सान्दुं गोसायाव मावनो बाखाथारबायलै। बेबादि मावनानै मोनजाया। माबा मोनसे 2 नाम्बार मावनानै थाब माहाजोन जानाय खायदाखौ लादिनि। खोनासं आदा बुदां, आं मोनसे आइडिया गोसोखांदों। बे गणेश माहाजोननाव गलियाव मोसौ फालोसो थाथारो। बेयाव माब्रैसे होनानै लांनांसिगोन। ओमफ्राय बांगालफोरनाव ज्राव। जायो। आयौ फाग्लाफोर, मालायनि मोसौखौ खावलाबायनानै बिगोमा नुसनब्ला सिखावना बुजालाबाया होमबा? थोद लेफे, नों माखौ गिदों? जोंहा बेबादि मावनानै मेरला एक्सपार्ट आइडिया दंखायो। जों मेरला बोरमा खासि, अमा खासि, दाउला खासि खावनानै जायोना। जाम्बि थां सियान थां, नोंनो सना रुफा नाङा आरो थाखा फैसा नाङा। नोंनि न'आ मोजां लुनो हादों नामा नों जौ फाननानै? नांनायाथ' नांगौ। बेसे बिदि रानथाब फोनथाब जौ फाननानै जाबावनो आं मालाय। होनबा एबार थफादो, रेडि जादो। लाजिदबलाय लाङो बाहाय आंहा। हिनजावफ्रानो सिखाव होनजाबायनाय जाया होमबा? नैबे बुदाङा नोंगौ लों, एसे लोंखाबाव साहस जानायनि। साहस जालायनाङा। हमजाबाय हले आंनि दाय नङाहाय। नोंसोर सानैयासो लानांगोन। खोथा बाथ्राफ्राथ' जाबाय। होनबा नों मा सानो? थिग जाबाय दा? थौदो। दे। थौ।